Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। आङो जोबोद बेस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनै मोनसे भिडिअ नोंथांमोननो होनो नागिरदों। थारैनो खोथाया खाम्फा बरगयारि सारनि बिजेपिआव हाबफैनो नागिरनाय आरो नेशनेल पार्टिखौ चुज खालामनाया थारैनो रायजोफोरखौ सोमोनांहोदों नामा? आरो दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिथांनि थांनायाव बा बिपिएफनि सापर्टारफ्रा माबादि रिएक्शन खालामदों बेखौ नोंथांमोना साननानै नायब्लानो मिथिनो मोनगोन आरो बे भिडिअआव नोंथांमोना क्लियारै मिथिगोन जे दिनै मानो बिटिसि जन्मदाता खाम्फा बरगयारि सारमोन बादि थांखियावबो बिपिएफनाव माने जेबो रिएक्शन जायाखै, खार'ना मा बेखौ मिथिनो मोनगोन। बेजों लोगोसे दिपेन बर' सारा दिनैसो खिन्थु बिटिआरनि दफाफोरखौ जाफुंहोनो थाखाय बिराद गोब्राब नाजानाय बे खोथाखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों। लोगोसे बिथाङा दिनैहाय मा हिसाबै दिनैसो खिन्थु मा हिसाबै एथ'ग्राब आखरे पालन खालामथारनांगौनि खोथा बुंदों मिडियानि गेजेराव आरो बिनि बिथोरै खोथाया मा, डाइरेक्टलि बिथाङा मा सोमोन्दो दं राजखान्थि हान्जाजों, दा बिथांनि रावफ्रा मानो राजखान्थियारि हान्जानि रग' ओंखारनाय खोथा आरो गावनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय खोथा मानो मिलायदों ना बिथाङाबो प्रश्न फैयो जोंनि गेजेराव। दा बिथांनि बुंनायखौ नायोब्ला जोङो मिथिनो मोनो जे बिथाङा मोनसे हान्जानि बादि जानानै बुंनाय। दा अब्ला बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि दफाफोर दङ, बिटिआर जिखिनि एमअएस जोङो मोनबाय अन पेपार गासिबो गोरोबथायानो ब्लेक एन्ड व्हाइट पेपाराव लिरनाय जायो। बर' गोरोबथानि उनाव कार्बि गोरोबथा, आदिबासि गोरोबथा, आल्फानि गोरोबथा, ब्रु रियांनि गोरोबथा जादों, बावैसो एनएलएफटि एटिटिएफनि गोरोबथा जादों। गासिबो बे ब्लेक एन्ड व्हाइट, कार्बि एकर्डआनो जा डिमासा एकर्डआनो जा। खिन्थु अभारअल 2020 एकर्डनि उनाव नर्थ इस्टआव आसामाव जेसेबां एकर्ड जाबाय बे गासै एकर्डनि गेजेराव दिनै जुदि इउनियन हम सेक्रेटारि गबिन्द महनखौ सोङोब्ला आरो बावैसो रिटायार्ड जालांनाय अजय भाल्ला जाय इउनियन हम सेक्रेटारि बिथांनि लेभेलाव जुदि कुइसन खालायोब्ला बा आइबिनि डाइरेक्टर तपन डेका बिथाङाबो बुंगोन, आइबिनि जायफोर माने रिटायार्ड आरो इन्टारलिकुटेड जाना दङ एनएसिएननि गुबुन एके मिश्र बिथाङाबो बुंगोन, आसाम सरकाराबो बुंगोन जे गासै एकर्डनि गेजेराव मेक्सिमाम लेभेलनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन जादों होनना बुङोब्ला बर' पिस एकर्डआ जादों आरो प्रसेसआव दङ। बिनि गुबुन मोनसे कारनाबो बेनो, बिथांमोना जेब्लायबो बुङो जे बर'नि जि एकर्ड सिगनेटरि सरकाराव दङ जायफोर सिगनेटरि आरो माखासे सरकाराव गैया, खिन्थु इउनाइटेड जि मोनसे एफर्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ जि दङ, एनडिबि एक्स एनडिबि बारग' दैदेनगिरिफोर, जोंनि जि एप्रच, जोंनि जि प्रेसार बिल्डिं आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि मोनसे माने किउरियासलि कनसिस्टेन्टलि जि नारसिननाय, बिनि थाखायनो बर' एकर्डआ नैबे लेभेलसिम इमप्लिमेन्टेसन जादों होननानै बिथांमोना जोंखौ बारे बुंदों। कार्बि एकर्डनि सायाव दिनै दायित्व लानानै खामानि मावग्रा गैया, एकर्ड खालामबाय जोब्बाय, आफादा खुनु दा माने अर्गेनाइज मेनाराव गैलिया। डिमासायाबो बिदिनो, आदिबासि दा नोङो वेलफेयार काउन्सिल दादों, बिथांमोनाबो बै लेभेलसिम सौहैयाखै। फारसेथिं नोङो गुबुन जायफोर अर्गेनाइजेसनफोर दङ। दा बेखायनो जोंनि टारगेटआ नैबे एकर्डआव दङमोन जे 60 खान गामि दा जि हाबबाय बे 60 खानल' नङामोन, जोंनि एकर्डनि जि मोनसे क्ल'ज सिमा बारायनाय गहपुरनि सिमुलिगुरिसिम आरो लेटेस्ट 13 सेप्तेम्बर भारत सरकारजों जि रायलायबाय आरो बिनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रिजों जोङो 21 सेप्तेम्बराव जि रायलायबाय, गासै एकर्डखौ जोङो ट्राइपार्टाइट रिभिउ दिल्लीयाव खालामदों आरो आसामाव खालामदों। दा बेखायनो 400-500 गामिनि गेजेराव 60 खान गामिखौ सोबाय, 60 खान गामिखौ एडमिनिस्ट्रेसन कन्ट्रलनि जि माने केपासिटि दा बिटिआरआव फैबाय, एनादार गामि जोंहा सोबावनांगौ, सोनायनि गेजेरजों समस्ति बारायनांगौ। समस्ति बारायनायजों लोगोसे जोंनि जि इन्टारनेल बेबस्था माने एडमिनिस्ट्रेटिभ, फाइनेन्स
आरो जोंहा एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ बे पावारखौ बारायनांगौ आरो बेखायनो नैबे माने 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों विन्टार सेसननि दा पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ जों बुंदों जे विन्टार सेसनाव बिनि माने एमेन्डमेन्ट बिला फैनांगौ जिहेतु 2019आव बियो फैदोंमोन बिफोर जोंनि एकर्डनि सिगां कार्बि आरो डिमासाखौ लानानै दा बेयाव जोंनिया इनक्लुड गैयामोन दा बेखौ इनक्लुड खालामनायनि गेजेरजों बे बिलखौ लाबोनांगौ लाबोनायजों लोगोसे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु दङ आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननाय समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय फरेस्ट राइट एक्ट हा होनाया दासिम 26,000 जाबाय बेबो एकर्डनिनो मोनसे फिथाइ एकर्डनि सिगाङाव बेबायदि हाखौनो मास लेभेलाव होनाय जायाखैमोन दा बिटिआरआव 15,000सो होनाय जाबाय सनितपुर बिश्वनाथाव बिदिनो माने 13-14,000 होनाय जाबाय दा बेफोरखौ नायोब्ला फरेस्ट एरियायाव माने फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर एचिभमेन्ट स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव 10टा कलेजखौ लानाय जादों कलेजा दंबावो हायार सेकेन्डारि हाई स्कुल एलपि एमइ बेखौ लानायनि खोथा सीएम बिथाङा कमिटमेन्ट होदों दा जों बुंदों जे गासैबो प्रक्रिया टाइम बाउन्ड स्पिडि मेनाराव जानांगौ जिहेतु एकर्डनि टाइम फ्रेमा 4 बोसोर जोब्बाय 5 बोसोर जानोसै 2025नि 27 जानुवारियाव 5 बोसोर जागोन दा बेखायनो भारत सरकारा अमित शाह बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन नेशनेल कमिटमेन्ट आरो स्टेट कमिटमेन्ट जे टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जागोन आरो बे बेलायाव दाख्लैयो गिबि माने भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा जि मोनसे गावनि स्पिचआव जिफोर माने एड्रेस खालामबाय इंगितफोरखौ होबाय आरो बे सावरायनायनि उनाव इउनियन हम मिनिस्टार बिथाङा इमार्जेन्सि इन्टारनेल लेभेलनि जेखौ आङो बेयाव बुंनाङा मिटिं कल खालामनानै बर' एकर्डनि जिफोर क्ल'जआ हाबदान दङ जिफोर माने अन प्रसेस दङ खिन्थु डिले जादों बे गासिबो माने स्पिड माने ट्रेकआव खारनांगौ आरो कुनु कारनाव बियो माने जेरावबो जाहाथे थाबथाया बे खोथाखौ लानानै माने बुंदों दा बेखायनो आं सानो जे गासै एकर्डनि क्ल'जफोरा गथा गथायै जों जिखौ सानदों माखासे मावफुंजाबाय माखासे प्रसेसआव दङ माखासेया डिले जादों जों बेखौबो मानियो किन्तु डिलेनि थाखाय जोङो नेनानै थायाखै जिरायनानै थायाखै गभर्नमेन्टखौ जोङो प्रेसाराव काटगारायाव दोननानै खामानि मावहोदों स' नोंथांमोना नुनो मोनबाय मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायथ' थेंक इउ फर वाचिं लाभ इउ